खिफि गेसाव गग्रा खिबुजोंसो नोङो जोनोम जादो। येस नोंथांमोनहा थार बाथ्राखौनो खोनादों। स' सोरबा खिफि गेसाव खिफिग्रा खिबुजोंनो सोरबा जोनोम जादों आरोना। स' आंथ' फार्स्ट टाइम दाउट जादों बाब खिबुजों जोनोम जानाय। आं खिन्थु जोनोमनिफ्राय दिनैसो फार्स्ट गिबि खेब खोनादों आरोना खिबुजों मानसिफोर जोनोम जायो होननानै। स' जोंना सबिना मुसाहारि आब'आ सोरखौ खिबुजों जोनोम जानाय नुदों जों दसे उनाव सावरायगोन। आरो जोंना एनिथिं एम जे ब्रादारा जोबोद दुखु मानसि मोजां जानानै गुबुनखौ हेल्प खालामबा माने बिपदआव गोलैयो अलखदाव गोलैयोनो आरोखि। स' गाइस नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला जायफोर गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला, आइ बटनखौबो अल दा प्रेस आइकन बेल थुनानै ला, जाहाथे आंनि भिडिअफोरखौ फार्स्ट नटिफिकेसनफोरखौ नुनानै नोंथांमोना नायनो मोनो आरोखि। स' एनिथिं एम जे ब्रादारा बुंदों आरोखि फोरमायदों। स' मानसि मोजां जानानै गुबुनखौ हेल्प खालामोबा स' गाब्र'योनो आरो। स' नैबे बाथ्राया हले सिरियास मेटार दै खिन्थु नंमारगौ। खिन्थु नोङो जुदि गुबुनखौ हेल्प खालामनो थांबा खिन्थु खैफोदसो जामारो। स' नैबे खिन्थु आङो एसे जानाय बायदि मोनदों आरोखि। स' नैबे मानसि मोजां जानानैबो गुबुनखौ हेल्प खालामोबा बदनाम मोनो नैबे बाथ्राया हले सैथोमार आरोखि। स' एनिथिं एम जे ब्रादारनि ससे क्लिप्सखौ नायलांदों नोंथांमोना होमबा ना एनिथिं एम जे ब्रादारा मा भिडिअ होदों। स' खिन्थु नैबे मोनसे सर्ट फिल्मनिसो दै खिन्थु नैबे खिन्थु बाथ्राया खिन्थु सैथो आरोखि। स' रियेल आरोखि मानसि मोजां जानानैबाबो गुबुनखौ हेल्प खालामोबा स' खिन्थु बदनामसो मोनो। थ' खोनासंलांबाय थादोब्ला एनिथिं एम जे ब्रादारनि बुंनायखौ। स' ओमफ्राय जोंना खिबु गुदुंजों मानसि जोनोम जानायखौबो जोङो दसे उनाव सावरायगोन नोंथांमोननि गेजेराव। नैबे क्लिप्सखौ ससेखौ खोनासंना लादो अब्ला नोंथांमोना ना। आमब्रबाय आं दिनै मानसि मोजां जानानै सोरखौबा मदद होनायावबो हेफाजाब होनायावबो बेबायदि जानांगौब्ला मानसि गाज्रि जानायानो साबसिन। दिनै मानसिनि जेबो गुन गैला नामा? आं जामब्रबाय दिनै। मा दरखारमोन आं सोरखौबा मदद होनो? नोंबो मानो बुजियासै? हे लागाव साला जोंखावथारबाय साला जोंना एम जे ब्रादारा। स' नैबे मोनसे सर्ट मुभिनि दै बर' सर्ट मुभिनि। स' नैबे बाथ्राया खिन्थु एसे मोगथाङाव रियेल बायदि आरोना। ओंखायनो आङो नैबे क्लिप्सखौ एसे होसननाय जाबाय आरोखि। स' ओमफ्राय दाना सोर खिबुजों जोनोम जादों स' नोंथांमोना खोनासंलांबाय थादो। सबिना मुसाहारि आब'आ सोर खिबु गुदुंजों जोनोम जानाय। आंथ' खिन्थु फार्स्ट गिबि खेबसो खोनादों खिन्थु सोर खिबुजों जोनोम जानाय बेखौ नोंथांमोना सबिना आब' मुसाहारिनि खुगाजोंनो खोनासंलांबाय थादो। स' नंगौना नङा नोंथांमोना फेक ना रियेल नैबेखौ सानगासिनो खोमा। स' खिबुजों जोनोम जामारदों नामा ना जामारदों ना जामाराखै नैबेखौ नोंथांमोना दाबो सानगासिनो खोमा। स' नायलांदो अब्ला सबिना आब'आ सोर खिबुजों जोनोम जानाय एबारसो फार्स्ट गिबि खेब नोंथांमोनाबो खोनासंनो मोनसिगोन खोमा। ओंखायनो खोनासंलांबाय थादो। स्टार्ट आब' सबिनानि खुगानिफ्रायनो खोनासंलांबाय थादो अब्ला। ओंखाम जाखांनानै उन्दुनो रेडि जानानै फैदो आरो ना। उन्दुनोसै। दाखालि आरो सासे मानसिया आंनि मोसानायखौ नुनानै मा बुंदो, सासे गोदान बर'नि रोन्डि ओंखारलायबाय नामा होननानै। इसां लेथ्रा नोंनि खुगाया, नों दामाने माजों जोनोम जानानै फैनाय? नों दामाने मोजां बुस्थुजों नों जोनोम जानानै फैयाखै। नोङो खिहं खिग्रा खिफि गेसाव गग्रा खिबुजोंसो नोङो जोनोम जादो। नोंनि नोमाया नोंखौ बेजोंसो जोनोम जादों। मिथिगौ ना नोङो? इसां लेथ्रा मानसि नोङो। नायनाङा आंनि मोसानायखौ, नायनाङा। नायखानोसै आरो कमेन्ट होबावो। खिजानि सानदोंसो खोमा गोसोआव, आयु आगै सना एसे बिखा खिथिहरनाय मोनबा, एसे फेन्दा गुफुर खिथिहरनाय मोनबा हामगौमोनलै। ओरै साननायमोन नामा नोङो? बिदि साननायमोन? लेथ्रा लेथ्रा कमेन्ट होग्राफ्रा बेबायदि सानो। आरो नायनोबो नाङा। मिथिगौ? नों ब्लक खालामनानै थांना, नङाबा आङो नोंखौ ब्लक खालामगोन। नोंनि बिमाखौ, नोंनि हिन्जावखौ आङो रोन्डि होनना बुंबा नोङो थारमाने मोजां मोनगोन नामा? इसां लेथ्रा। थारमाने नोङो जोनोमानो नोङो खिहं खिग्रा खिफिग्रा गग्राजोंसो नोङो खिबुजोंसो नोङो जोनोम जानानै फैखानाय नालाय, बेनिखायनो नोंहा मुगैनाय गैया। आरो नोंनि खुगायाव गेसाव कमेन्ट होग्राल' फैयो, गोसो जायो।
लेथ्रा मानसि नोंनि देन्थायाव नोंनि खिबुआव फानजु जोगोनार फानलु थफा फानलु गिदिर गिदिर फेरेंगा जाब्राङा फिसिनानै फुनलाना होजोबगौमोन ना नोंखौ खिथुआवबो सोना हरगौमोन आं खाख्रबनानै आरो लहा गिदिरखौ नायनानै बेयाव फानलु फुमफ्लेनानै अराव हांनानै नोंखौ खिथुआवनो थुगासिनो थुना होगौमोन ना नोंनि खिबुआव लेथ्रा मानसि इमान लेथ्रा कमेन्ट होयो नायनाङा आरो बेबायदि लेथ्रा कमेन्ट होग्रायासो थारमाने मेगन सायो मेगन सानानैसो बुङो खालि गाननाय जोमनायनिल' आरो जेबो बाथ्रा गैया नोंसिनिया नायनाङा आरो नोंसोरो नायनाङा आंनि मोसानायखौ नोङो नायनाङा बे 7 बर'फोर दोङो दा बिराद हामा कमेन्ट होनो हायो बिसोरो लेथ्रा नायो आरो कमेन्ट होनाङा ना नायनाङा कमेन्टबो होनाङा नायनाङाबो आंनि मोसानायखौ लेथ्रा मानसि ओरैबादि लेथ्रा इसोरो साथामा इ सासेयाथ' लेथ्रासिनखा थारमाने बिनि खुगायानो बे आसामाव थाबाबो आं मुम्बाइआव थाबाबो बिनि खुगाया मोनामफैबाय थाखायो गेसाव गोफोन इसां लेथ्रा थारमाने बिनि जोनोमा खिबुनसो जोनोम जानाय नालाय खि गग्रा खिहं गेसाव खिफि गग्राजोंसो बेनिखायनो गेसाव बिनि गोसोआ गेसाव बेनिखायनो हामा कमेन्ट होयो लेथ्रा मानसि इयो नोंनि हिन्जावखौ नोंनि बिमाखौ आं रोन्दि होनहरबा नों मोजां मोनगोन रोन्दिनि मिनिंखौ नों मिथियो मा लेथ्रा बर'फ्रानो बेबायदि हामा कमेन्ट होयो बेलेग जाथिफ्रा होआ गाननाय जोमनायनिबो बेलेग जाथिफ्रा एखौ बुंथारा बे बर'फ्रानो बुङो सोब बर'फोरखौ बुङाखै आं खायसे बुङो गाननाय जोमनायनिल' लेथ्राफोर नायनाङा जाय कमेन्ट हामा होदोंना आंनि भिडिअखौ नायनाङा आरो लाइकबो खालामनो नाङा मिथिबाय लेथ्रा नोंसोरो नोंसिना खामानि गैया खालि जोंफोरनि मोसानायखौ नायबाय थायो नायनानै कमेन्ट होनोसै अबे हामा अबे मोजां नोंसोरबो बेबायदि खालाम नोंसोर 7 मानसियाव कमेन्ट होग्रा हामा दं नालाय नोंसोर दुगैनानै अबे खिथुआव दाखोन बायदि गोसोम जादों बेफोरखौ फुख'बाय था नोंसोरो लेथ्रा मानसि